बे न' सिफायनायाव बाङा सिङाव फैबाय नुबायना नै এদিকে কি হইছে তুমি কি ভাঙাছিনা এদিকে ঘুরাই যা মোটর বাংছে মানুষগুলা কি হইছে টাকা জন্য জায়গা না কি নাই তোমরা কি আর এদিকে ব্যাপার तो आप तो सही आदमी हैं तो आओ के वजह से दूसरा गलत लोगों की फायदा ना हो जाए और जनबो जरूरी अब मैं तो आप पहले देखा आप लोगों को दिनै जोंखौहाय अनखांग्रा दिनै सारमोना सफैबाय जोङोहाय दिनैहाय फिसा दिनै गिफ्ट लाबोबाय गिफ्ट लाबोनानै प्लास्टिक ओरैहाय केन्डेलफोर लाबोनायहाय जोङो होफैबाय जों सारमोनखौ जों रोजा रोजा हामबाय होनो नै आंबो नै नंगौ tem मोनगोन दे आंबो होनदो दे आंबो दं आंबो थायो होन आंबो थायो होन 1 2 3 9 8 7 हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथां बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव लाग्रोबाय मैहाय जे पार्टिबारि बे गामिखौ होस्रांबाय जों दिनैहाय बे गामियाव थांनो नागिरदों दा मटर साइकेल क्लाबनिफ्राय आंखौ इनभाइट खालामनायखाय आंबो दिनैहाय फैबाय बिथांमोनजों दिनैहाय ज' राइड खालामनोसै दा बिथांमोना एसे अनसुंथाइ हैनो नागिरदों नालाय दा सारमोना फैगासिनो दङ क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय आंजों लोगोसे लोगोफोर दंखायो नै सहैबाय सार चलो माखासे खावजोबना होदों बिसना खावजोबना होदों आदसा बढिया दे ओमफ्राय जोंना बेयावबो नै ब्र'मोन दंखायो टेक्ला ब्र' मोजां दा ब्र' ओइ बनु माब्रै खबर मोजां ओरैथिं दं नै लाम्बु सानु बड'लेण्ड ब्रादार मा खालामबावनो लोगोफोर दा सरकारानो बे हादान सिफायनाय बेखौ होबायब्ला जोंथ' जेबो खालामनो हाया जिखुनु जों दिनैहाय फाथैबारि गामियाव थांनानै एसे रायज्लायनोसै बे गामिनि मानसिफोरजोंहाय जों मैया हादान होस्रांजानाय गामियाव दा सफैबाय गाइस नै बेफोरनोमोन न'आ जायफ्रा मैयाहाय आं हगारनाय भिडिअखौ नायदों नोंथांमोना नुजोबखाबाय तो आप तो सही आदमी हैं तो आओ के वजह से दूसरा गलत लोगों की फायदा ना हो जाए और जनबो जरूरी अब मैं तो आप पहले देखा आप लोगों को मैं मतलब फाइन बताने के बाद लगा आप लोगों को हम लोग का क्लब से हम लोग का राइडिंग क्लब से हम लोग एसएसबी और बीएसएफ से हम लोग करता रहता है अवेयरनेस प्रोग्राम जैसे 15 अगस्त को 26 जनवरी को हम लोग अवेयरनेस प्रोग्राम करता रहता है अच्छा ऐसी बात है जैसे मान लो जैसे मैं तो बेंगटन का हूँ संदीपुर इरा तक मेरा तो इसी इरा में कुछ चीज़ जैसे मान लो आपकी अवेयरनेस का दौरान कुछ प्रोग्राम को शामिल होना चाहिए अदरवाइज इसके अलावा जो है जो गाँव लोगों के लिए जैसे आप फंक्शन कर रहे पब्लिक मीटिंग कर रहे उस पर मीटिंग करने का जो फ्री तो होता है कुछ पानी चाय पानी के लिए मिठाई कुछ देना पड़ता है गाँव लोगों के लिए इसके लिए फंड जरूर पड़ता है ओपनली गवर्नमेंट का तरफ से नोबेल आता ही नहीं है अब क्या आप विलिंगली आप लोग कुछ कथा होना पड़े अगल बगल में ऑफिसर्स के थोड़ा सा जो विलिंगली डोनेट करेंगे पूरा करता है इसी नहीं कि मैं इतना सामान देने का तैयार दे सकता हूँ उस अमाउंट पे हमें कंट्रीब्यूशन सोसाइटी लोगों के लिए हमारे इंटेलिजेंस फंड को तो मौका मिले तो कभी आप भी विजिट कर लेना ठीक है ना श्योर योर गुड नेम माय नेम इज काबुई आई एम फ्रॉम मणिपुर मा बुस्थु लाबोदों नैबेयाव दंजोबो जोंहा साबोन मामा दं लादु दं ने खाजा बेयाव मा दं ब्र' चक्लेट केन्डेल लेमा तिरपाल नामा बिलाय आच्छा दे माने जोंबो मैया टिभियावसो नुलाबायदों नालाय मोजाङानो जादों बोरै दं बोरै गैया ओरैनो नायनो फैनानै ओमफ्राय दाथ' अखाबो थाइफ्रिदों होनदों मैया नायबाय जे ओंखायनो ओरैनो ट्रिपाल मोननै मोनथामसोल' लाबोदों आरो जाय जायना जेबो गैथारा ओरैनो खोंनानै थाथ'दो ओमफ्राय ओरैनोथ' बादाखौथ' बेसेबांथो हाबावनो ना जोंबो फैब्रबनायसो जाहैबाय जाथोंमोन ना जिखुनु मिथिदों जोङो ओरैनो गैखाया जेबो थानो गैखाया नैबे न' गंसेखौ जबरदस्ति जोङो माबा खालामख्लाबनानैसो नङाब्ला थानो गैयामोन आरो रावनिबो गैखा जेबो थाखायाखै ओमफ्राय नोंसिना जाहैबाय गल्डेन लेंगुर राइडार्स एमसि जोंनाव फैफिन गायं साननैसोनि उनाव फैगोन जों बुस्थुआथ' जाहैबाय जों मैयासो मिन्थिनांगोन ओरै दं ओरै गैया खबर लाहैनोसै होनलायनानै मैयासो जों होनब्रबलायनानैसो फैनाय जादों आरो दा ओंखायनो जेबो बांद्रायबो जिनिस लाबोनो हायासै जोङो जास्ट ट्रिपालखौ
माने न' सिफाय जाबाथ' थानोथ' माबा मोनसे नांगौ नालाय बैसां दा बेनि थाखाय जों त्रिपालल' लाबोदों ओमफ्राय फैसा जाग्रा लाबोदों ओमफ्राय दा नोंसोरथ' बेहायथ' हाग्राबारिबो ओंखायनो जों एसे माबा सावनो थाखाय जाहाथे लाइट मोन्थों खबर मोन्थों होननानै केन्डेल लाबोनाय जादों आरो ओमफ्राय साबुन लाबोलाबायदों साबुनखौथ' नांगौ एसे नोंसोर आखाइ सुनो मानो नङाबा जों साब सिखुन थायाबा नोंसोरथ' मिथिखागौ दाख्लैसो जोंनाव कर'ना बेमार जानानै थांबाय साब सिखुन गैयिनि थाखायनो जायाखै होनबा जोंखौथ' बयबो गभर्नमेन्टआ दालाय होनबाय थादों हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय आखाइ सुनांगौ होननानै दा ओंखायनो जों साबुनखौ लाबोनाय जादों आरो ओमफ्राय ओरैनो गथ'फोरनि थाखाय गथ'फोरखौबो मैया नुलाबायदोंमोन आङो टिभियाव एसे ओरैनो चक्लेट लाबोदों ओमफ्राय बिस्किट टिस्किट लाबोलाबायदों आरो गाज्रिमोन नांला जों ओरैनो फैब्रबदोंसो ओमफ्राय जों उनावबाबो फैफिनगोन नैबे बिथांमोना गल्डेन लेंगुरनिफ्रायबो फैफिनगोन बनसुरनिफ्रायबो जों बावैनो फैफिनगोन एसे उन थानानै ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मा जोंनाथ' जेनेबा जों बेनि हानि थागिबि नङा होमबा जों बर' हारियाथ' बेहायनो थानाय बेहायनो जाबोनाय बेहायनो रायजो खुंबोनाय दा जोंहा ओरैबायदि एसे गोसोआव नाङो हाग्रा बिफां लाइफां दानफायोबा गोसोआव नाङोना खिन्थु उफाय गैथाराबा माथो खालामनो जोंनि जायगायावथ' जों हा बिफां साफा खालामनांगौ हाग्रा साफा खालामनांगौ थानांगोन दा बेनोल' आरो जाय जायहा जेनेबा जेनिउनथार हा गैथारा बेफोरखौ जों सम्पति दं नोंसोरजों नोंथांमोनजों जों अरायसम थागोन नोंसिनि थाखाय जों दङ एसे एनैबाबो खिन्थु बेल' आरो जाय जायना हा दंखायो मा दंखायो नोंथांमोना अननानै बिफां लाइफांखौ दाननायखौ बन्द' खालाम नांगौबा नोंसोर जुदि बाहाय न' लुदोंबाबो गभर्नमेन्टआथ' सानसे नङा सानसे नोंसिनि थाखाय राहा होनानै होखागोन 3 बिगा खरिबाबोथ' होखागोन होखानायखा नोंथांमोननि सिगाङाव ना इलेक्सननि सिगां होनदोंमोन नामा सासे मिडियायाव खोनादोंमोन आं बाइट होनाय सासे जेनेबा खोथा होदोंमोन होननानै हा हगारगोन होननानै गभर्नमेन्टनिफ्राय दा बिसोरथ' होखागोन नोंसोर जेनिउन मानसिफोर जाय लेन्डलेस मानसि बिसोरनो दा खिन्थु बेल' आरो न' लुयोबा नोंसोर खिन्थु बिफांखौ गायनानै लाथार मानो होनबा बिफाङासो जोंनि थाखाय बिराद गोनांथि आजिखालि नों जेरावबो नुगासिनो निउसफ्राव हाग्रा खामलाबायनाय मानसि थैनाय ना बांग्रि मावलाबायनाय ओरै अखायानो गैया दासान्दिथ' नै जोंनि जायगायावथ' अखायानो खम जागासिनो दा बिफां लाइफां खमनि थाखाय जायो बेफोर बुस्थुआ दा बिफां लाइफां थायोबा जों गुसुबो जायो जायगायाबो मोजां थायो नायनोबो मोजां गथ'फ्राबो बार अक्सिजेन बार लानो थाखाय मोजां बेरायनोबो मोजां जायो बाहेरानिफ्रायबो जोंनाव जुदि जिब जुनार दङ बाहेरानिफ्रायबो जों टुरिस्टफोर मोनगोन टुरिस्टफोर फैबा नोंथांमोनानो जायगा गेस्ट हाउसफोर फिसा फिसा लुलाबायनानै बा दखानफोर फिसा फिसा होनानै नोंथांनि थाखायबो अनसुंथाइ गाव खालामनानै लानो हायो दा बेफोरखौबो नोंथांमोनाबो साननो रोंनांसिगौ आरो दा जोंनि बर' हारिफ्रा निस्सय जों गोदोनिफ्रायनो मिथिंगाजों थाबोनाय मानसि जों एसे होनबानो जों बुजिखायो जोंनि हारिनि मानसिफ्रा आरो जों बेनि थागिबि जानानै जिखुनु नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैयो जों जिखुनु दा फैब्रबनायखौ गाज्रि नुनो नाङा जा एसेल' बुस्थु लाबोदोंबाबो जिखुनु नोंथांमोनजों जों दंखायो बेखौ जेबो माबा साननो नाङा मालाय मा खालामा बेफोरखौ जेबो साननो नाङा जों पलिटिक्स जेबो गैया जोंना जों राइडार्स हिसाबैसो फैदों जों मटरसाइकेल सालायग्रा गाव गावनि क्लाब खुलिनाय गाव गावनि थाखा फैसा थाइसे थाइनै खालामलायनानैसो जों नोंसोरजों माने गोसोखौ एसे देखायहैनो दाद जाथों दा गथ' गथायफ्रा एसेबाबो जोंखौ नुनानै मोजां मोनथों ना बिदि न' सिफाय जायोबाथ' बयहाबो गोसोआ बायो नोंसोर एथ' खस्थ' खालामनानै न' लुदों बेहाय हाग्रा बारिबाबो एथ' खस्थ'यै नोंसोर रायजो जाबोबाय न' गंसे लुनो थाखाय खय बोसोर 10 बोसोर 20 बोसोर गाहाम जों हाजिरा मावनांगौ जायो नंगौना नङा दा बे न'खरखौ जुदि सिफाय जायोबा नोंसिना गोसोआवबो नाङो नोंसिनि गोसोआ बायफ्लेयो दा बेनि थाखायसो जों नोंसोरखौ नायनो होननानै फैदों नोंसोरखौ मदद होनो होननानै फैदों नोंसोरजों दंफायो होननानै जाहाथे बर' हारिया जों बयबो खौसेथि होननानै जों ट्राइबेल मानसिफ्रा बयबो खौसेथि होननानै जों देखायनोसो फैदों आरो बाहाय दा ओंखायनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावबाय गोजोनथोंसै दिनैहाय बे जेनाखि जोंनि गेजेराव सफैनाय बे सारमोनखौ आं हाजासे हामबाय होनो आरो आंनि हामबाय होनाया दिनैहाय बेवहाय जोङो मैया जों इभेकसन जानानै थांदों जेनाखि इभेकसन जानानै थांबाय जोंनियावहाय बेबायदि गोबां बिमाफोर दङ बिफाफोर दङ उन्दै गथ'फोर दं दा जोंनि गेजेरावहाय रावबो दिनैसिमहालागैबो फैयाखै दिनै जोंखौहाय अनखांग्रा दिनै सारमोना सफैबाय जोङोहाय दिनैहाय फिसा दिनै गिफ्ट लाबोबाय गिफ्ट लाबोनानै प्लास्टिक ओरैहाय केन्डेलफोर लाबोनायहाय जोङो होफैबाय जों सारमोनखौ जों रोजा रोजा हामबाय होनो दा जोङो इभेकसना मैयानिफ्राय जादों जाना जोङो गोरलै गथ'फ्रा बिराद मेगनाव मोदै एबा बिमाफ्राबो बिराद दुखु दाहा दिनैहाय जोंहा प्लास्टिक गांसे गैयामोन न' लुनानै थानो आरो मैयानि समावहाय जोङो गोदाव सोराव जादों अबावहाय जों थागोन अबाव जों न' लुनानै थागोन अबावहाय जोङो दिनै ओंखाम बोथिसेखौ जों मोजां मोनजागोन सोरहाबा बेबायदि थाव गैया सोरहाबा दिनै बानलु गैया सोरहाबा दिनै गोबां बेबायदि टेनसनजों दिनैहाय सोरहाबा बे लोमजानायजों हरमानि दिनै डाक्टारफोरनावहाय दिनै फिसा गोरलैफोरखौहाय लोमजानाय साजानाय बेबायदि लांनांदों दिनै बेनिखायनो दिनैहाय फार्स्ट टाइमावनो जोंनि सारमोना अननानै दिनैहाय प्लास्टिक गिफ्ट होफैदों जों बिसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो आं बेखौनो बुंनो सानो जेन' जेसेबांनाखि जोंखौहाय दिनैहाय अनसायग्रा
जोंखौ दिनैहाय बेबायदिनो गिफ्ट होफै थागोन जों फोथायनानै दङ आरो जों खावलायहरनो दा गोबाङानो बेबायदिनो जोंखौहाय नायफैला गाहाम जागौ आरो नायफैनायनि गेजेरजों जोंनि जेबो होफैनो हालाबो जोंखौ ओरैनो नायनानै थांथों जों बेबायदिबो जों लुबैदों अननानै जोंखौहाय बेबायदिनो सहाय होफैयोब्ला जोङो बुहुत मोजां मोनगौ आङो बेखिनिखौनो आङो बेयावनो बुंनानै दोनबाय हामबायसै तिरपालखौ माबाल' लाबोनाय जादों क'क्राझारावबो थारमाने जों खनसेनो दहायसो लायब्रबनाय नालाय ओमफ्राय मोनसे दखानाव जिखुनु 15थाल' मोनबोदों आरो जों ओमफ्राय दहाय रुनि खाथियावबो नागिरबाय रुनि खाथियावबो गैबावा Lời ông vẫn đâu? Đúng rồi, tìm mình cái đấy. Anh vẫn được đi. Ang ko do. Ang ko tayo hả? Đúng rồi. Ang ko tayo hả? 1, 2, 3, 9, 8, 7. 1, 2, 3. Ang tayo hả? Ở đây mình vậy, ở đây. Đây bà. Đây bà này đâu? Menjebak. Ini menbaik betul. Tunggu. Tôi xin đúng kìa. Nó đâu biết đâu. Đó muốn làm tập trung một đấy. Cái gì? Tôm hùm này lên vậy, Pukul suara nazar itu apa? Mundur dah. Bila kau kurang dulu dah, dah salah kau. Deh, kau pernah berdeh. Mundur berapa mundur? Deh. Ini pernah juga ya. Ada yang punya pusat kalau itu. Siapa kan sih? Iya, ada di. Mana kita mau go? Nani, mumbai dah. Mumbai dah. ओरैनो बेयाव खय न'खर दंमोन 72 गासिबो बर'फोर गोजा बर' गार' मिक्स ने आदसा दे गार'फ्रा मा दं 7 न'खर दं 7 न'खर टटेल लानानैहाय 72 न'फ्राथ' जेबो अबस्था गैखाला सिफायनानै थांजोब्बाय ओमफ्राय दा बेबायदियाव नै उन्दुनायनि जायगाफोरखौ नायदो नै माबायदि उन्दुनांदों प्लास्टिक खोबनानैहाय नै बेफोरबायदि संना जाना जों नै माबायदि न' गैया लांदां ओमफ्राय उखुम गैया नै बिदियावसो उन्दुनांबाय नै सौखिखौ गोजौआव दोननानै बेबायदि सिङावहाय हाबसोनानै उन्दुनांगौ जाबाय नै दाथ' गोजां बोथोरावबो ओमफ्राय नायदो नै माबायदियाव उन्दुनांदों बिसोरो बेफोरनोसै नै बे मैयासो इभिकसन खालामलांनाय हादाननि न'फ्रा नै थासारिया माबायदि जानानै दं दा नैबेयावहाय बेबायदिनो
गावसोर थानो थाखाय प्लास्टिक खोबनानैहाय नैबे बिसना सांग्रा खालामनानै बिसोर उन्दुनांगौ जाहैबाय नै बे न' सिफायनायाव बाङा सिङा जोखोबबाय नुबायना नै এদিকে কি হয়েছে ভাঙাছিনা ঘুরাই যা মানুষগুলা কি হইতেছে থাকার জন্য জায়গা না কি নাই তোমরা কি আর এদিকে ব্যাপার যা ডাইরেক্ট যা মার খাবো মানুষগুলা থাকার জন্য জায়গা নাই ओरैबायदि फाल्थु नुबाय दा हारसाफ्रा माबायदि खामायनोसै आन्दा नुबाय बेयाव न' सिफायजानाय मा जादों बेयाव आरो बाङासिनो लाना फैदों बिसोरो नुबाय माबायदि डेन्जारलै बिसोरो बांसिनाला दा जाला दङ बेखौ थायनानै नागाराखैनो बाङासिना फैदोंमोन माने बाङासिङाव फैदोंमोनलाय मिन्थिखानानै फैबावो आरो बयबो एडमिसन जोबखा गथ'फ्रा रावबो ओरैनो थानो गैखायाना ओरैनो थानो नाङा गामिनि गाहायफ्रा बिमाफ्रा ओमफ्राय नोंसोर आदामोनहा बुजायना होनांगौ गथ'फोरखौ ओरैनो थागोन ना माने सोरबा गामियाव ओरैनो थादोंबा ज' थांलायनानै बुजायलायनांगौ माने जोंनि मानसिफ्रा बे रोंगौथि गैयियावनो बहुदथा गल जागासिनो जोंखौ नाख्रेबनो मोनगासिनो जों आयेननि बिखयनो जेबो मिथिलाया जों दा नोंथांमोनहाबो खयथा बुस्थुखौ मिथिया जानो हागौ आंबो मिथिया जानो हागौ दा जोङो बुस्थुआ लेखा फरायबासो ना खयथा बुस्थु निउस नायबासो ना जों रोंलाङो ना लासैसो रोंलाङो नङा होमबा जे गथ'फ्राबो बिदिनो स्कुलाव थांबाय थायोसो बुस्थुखौ सोलोंलाङो दा न'आव थाबाय थायोबाथाय गेलेगोनल'सो दा गाबोन दाउ गावहैगोन गाबोन बाथा गेलेगोन गाबोन माबा हगारनो हाद्रि बाजार गेलेगोन एन्जर होहैगोन मा होहैगोन 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव मा जाहैगोन लास्टआव सिखाय राखाय जाहैगोन माबे लास्टआव बन दाननानै जाग्रा जाहैगोन होमबा सासे खहा जायोबा खयजन खहा जायो 10 जन बिनि उनावथ' थागोन बेनाथ' गथ' गथाय जाहैगोन सासे गथ'आ देरोब्ला हाबा जाहैगोन बेनि गथ' गथाय जागोन ना जाया बे गावनि गथ' गथायखौथ' नायनो रोंनाय नङा नाथाय सासे गथ' खहा जाबानो 10-20 जन मानसि खहा जालाङो ओंखायनो नोङो सासे मानसि एसे दोरोदोबानो बेखौ अनलायलायनानै बुजायलायनानै दोन आरो खिन्थु स्कुलाव खिन्थु एडमिसन होथार जबरदस्ति आजिखालिथ' फ्रिजोब 16 बोसोरसिमथ' फ्रिखा लेखाबो बायनाङा ड्रेसबो बायनाङा आरो ओंखामसो मोनजायोबाबो स्कुलाव थांबा नङा मोनजायो थिनहरनांगौसो लावथिजों होनानै फाथायाव आरो ज' सोरबा स्कुलाव फाथायहराखैबा बिमा बिफाखौ माबाहै बुजायहै नोंथांमोननि आखायाव थानांगोन आरो ज' जालायनानै बेफोरखौ बुजायलायनानै बेथ' फरायनाया इम्परटेन्स गथ'फोरनि थाखाय आरो लोमजाबा साजाबा मा नोंसिनाथ' माबा गैखाया होमबा कमिउनिटि हेल्थ सेन्टार दंखायोना CHC दंखायो बाहायला फ्रिजोब गासिबो नोंसिनावथ' भटार आइडि दंजोबखायो बयनावबो आजिखालि आधार कार्डथ' दंजोबखायो आधार कार्ड देखायदो मुलियाबो फ्रि आजिखालि गासिबो फ्रिजोब स्कुल फरायनाय फ्रि हस्पिटालावनो थांबा गासिबो बेमार सेमार नायजानाय फ्रि बे अजा अबेबा माबा दंफां देनानै माबा मुलि दौनाय अबेबा माबा गानहोनाय बेफोरखौ डाइरेक्ट हस्पिटाल दं हस्पिटालाव डाक्टारनाव थां आरो मानसिफ्रा बिदिखौ खना खनायाव थानाय हाग्रा बारिफ्राव थानायफोरखौ मानसिफ्रा मा होनोमोन सेस्था खालामो माबा माबि मन्त्र माबा माबि होनलाबायनानै ना थगायहरो आरो अजा थजानि माबा माबि खोथा होनानै बेयाव बिसास खालामनानै लाब गैया डाक्टारनाव थां आरो गासिबो फ्रिजोबखा आधार कार्डल' देखायनांगौ आधार कार्ड देखाय फ्रिजोब आरो आयुष्मान कार्ड बानायनानै ला नोंथांमोनावथ' दंखायो खोमा ना सोरनावबा थाखागोन आयुष्मान कार्डआथ' सेन्टाराव थांबानो नोंसोर गावसिनि भटार आइडि देखायदो फट' खेबबाय बास बे हेल्थ केयारनि थाखाय फ्रि आरो मुलि थुलि गासिबो फ्रि चेकआप गासिबो फ्रिजोब ओंखारनायसै ना होमबा थाथ'दो आइजोफोर थाथ'दो दुखु मोनलायनो नाङा जों फैफिनगोन मालाबा नैबे फंबायमोनहा फैखागोन समफोर फैगोन ओमफ्राय आदामोनहाबो थादो दे गोजोनथोंसै